आखायावबा इउपिपिएलनि आखायाव लाबोनो हागोन होननानै 20 खेबब्रै देरहानायजों लोगोसे इन्टारिम बोसोरनैखौ लाफानानै बहा थांखो मिथिला सोरबाया बुंदों गां गुबायनो लेनजायबो जबायनो जिर' बुंनाय आरो हिर'नि मावनायाव पार्थक्य दङ। मैदेर बायदि खामानि मावनाय सैमानि सोंनाय जादोंमोन होननानै बिथाङा बुंदों। कनफ्लिक्टआ सोर खालामामोन? लाजिनांगौ दिनै बिथाङा कनफ्लिक्टनि बाथ्रा बुंबाय थादों, ब्लाडशेडनि बाथ्रा बुंबाय थादों। सोरांनि दूत, सान्थिनि दूतनो सोरखौ होनदों? बिआर फेरेंगा, रनजित बसुमतारी भार्सेस धनेश्वर गयारी। बावखुंग्रि बियाबावहाय गोख्रों दावहा जादोंमोन। बावखुंग्रि समस्थियाव रनजित बसुमतारीनि माखासे बुंलांनाय गोजाम स्टेटमेन्टफोरखौ आङो एसे नायफिननानै नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै सानदों। जिहेथु बिथाङा दिनैनि समावहाय गैला, बहा थांखो मिथिला। सोरबाया बुंदों गां गुबायनो लेनजायबो जबायनो। दा बेफोरबायदि गोबां बायदिसिना बिथांनि फारसे खोथाया ओंखारबाय, साहस मोनाखैमोन। दिनै बयबो बुंनो होननानै दङमोन। जिहेथु आंबो बे लेखायैनो बिथांनि बुंनाय माखासे आं कपि खालामनानै दोनदों, बेखौ नोंथांमोननो फोरमायनो सानो। फैगौ 22 अक्ट' 2025 मायथाइयाव रायजोआ फोरमान होसिगोन जाहैबाय। फोरमानखौथ' होबाय। 40नि गेजेराव गैया होनबाबो 32खौ देरहानानै दङ इउपिपिएल हान्जायानो। दा मोनबेसे सिटआव देरहाखो? सिंगल डिजिटसो नङा होमबा? बेबो माइनाससो जालांबाय। थामथियाव दङ बर'लेण्ड हालामनि बर'ल' नङा, जाथि जनगोष्ठीनि सान्थि गायसननाय, गोरोबलायनाय, मदद होलायनाय, बेफोरबायदि मोनसे थासारि फैदों होननानै प्रमद बर' बिथांखौ बिथाङा जोबोद मोजाङै बाख्नायोमोन। फारसेथिंहाय हाग्रामा महिलारि सारखौ बायदिसिना माने आं बुंथावि, जों खोनासंथावि राव बिथाङा बाहायदोंमोन। जेन' हक हानि मोनथायनिफ्राय गोजानाव दोनदों बिपिएफ सरकारा होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोननो रायजो राजाफ्रा बेनि फिननायखौ होबाय। जोंबो नुदों सोर अयनाय भाबै जेसिबि लानानै होस्रांहैनाय, बेफोरबायदि थासारिया सोरनि गेजेराव जों सुथुरनि कनफ्लिक्ट हाग्रामानि समाव जादोंमोन होननानै बिथाङा बुंदों। कनफ्लिक्टआ सोर खालामामोन? लाजिनांगौ दिनै बिथाङा कनफ्लिक्टनि बाथ्रा बुंबाय थादों, ब्लाडशेडनि बाथ्रा बुंबाय थादों। बिथांनि बेफोरबायदि रावानो दिनै बिथांखौ फेजेनबाय आरो बिथांनि आखल आखु गासिबो दिनै स्रां स्रां जोंनि गेजेराव नुजाजोब्बाय। आरो बिथांनि फारसे जोङो बिथांखौ बुंनानै, बिथांखौ रायखांबाय थानानै बिथांखौ हाइलाइट खालामनो जों लुबैयाखै। बिथाङा गैला, सेवहांगारसै। बिथाङा जिबायदि गाब्र'बाय, थैब्लाबो बिथाङा उजिफिनब्लाबो आरोबाव जाखांफिननो हागोना बे नंखायसै। बिथाङानो बुंदोंमोन 15 बोसोर 20 बोसोरहालागै दिनै इउपिपिएल हान्जाया थि जाखाबाय होननानै बुंदोंमोन। नाथाय फार्स्ट बोसोरावनो ओरैबायदि लेथें फेथेङै ओरैबायदि गोजानाव आनज्रायलांबाय। दा बेखौ हयथ' बिथाङा दिनै नाजाब्लाबो हानाय नंला आरो नाजायैआनो गाहामसै। बिथांबायदिखौ लानानै पार्टिया मोजां खालामनो हागोन, मोजां मोनसे रायजो राजानि अनसायनाय मोनगोन होननानै आं सानाखै। मा होनबावदों रायजो राजा नोंथांमोन? सोरांनि दूत, सान्थिनि दूतनो सोरखौ होनदों? प्रमद बर' बिथांखौ बुंदोंमोन। सोरांनि दूत, सान्थिनि दूत। सरकारा दिनै गुबुना सालायोब्ला दावराव दावसिया गावसोरनो खालामगोन बा खालामनायनि अलरेडि लाहार फाहार। सरकारा गावसोर थायोब्ला दिनै सोरबाया पिसखौ मेनटेन खालामनानैबो दिनै दुसियो बिथांमोना। दाना बिथांमोना सरकारा गावसोर गैला, जिहेथु दावराव दावसि खालामनायनि लाहार फाहार। दा बिसोरो सोरांनि दूत, सान्थिनि दूत होननानै बुंनो लाजिया। बावखुंग्रि बियाबनि जिथु सावरायगासिनो दं, बावखुंग्रिनि सोमोन्दैनो जोंहा देरहालांनाय बिजाथि धनेश्वर गयारी बिथांनि फारसे बिथाङा मा बुंदोंमोन? धनेश्वर बायदि जौ फाग्ला जुवारुनो हाग्रामा बायदि
जौ फाग्ला बेफोरबायदि सोदोब बाहायदोंमोन। बिखा गुरलुब गुरलुब मोननाय हाग्रामाया जिर' बुंनाय आरो हिर'नि मावनायाव पार्थक्य दङ। दा आं बेखौनो बुंनो सानो बिखा गुरलुब गुरलुबा सोर मोनदोंमोन, जिर'आ बुंनाया आरो हिर'नि मावनायाव पार्थक्य दङ, नैबे अर्थआ दिनै सोरजोंहाय गोरोबलायखो? जोबथारनायाव मैदेर बायदि खामानि मावनाय सैमानि सोंनाय। बिथांमोनाथ' बे 5 बोसोरखौ अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि गाग्लिफैबाय। मालाय मावखाना दोनखानाय, मालायनि मोनसे महर होखानाय बिटिसिखौ ओरैनो माने अमा हालेवनायाव सैमा गाग्लिफ्लानानैहाय बिटिआर मुं होफ्लाबाय। दानाबा गावसोरसो मैदेरनि खामानि मावनाय जाहैबायनो, ओमफ्राय सैमानि सोंनाय जाहैबाय बिखेबा। दानाबा सैमानि सोंनायबाबो मैदेरनि खामानिबाबो दिनै फिथाइया जोंनि गेजेराव दङ। बिथांमोना जाखिनि खुगाजोंनो रायजो राजाफोरखौ थगायफ्लेबाय थादोंमोन, बेयो दिनैनि समावहाय गासिबो रोखा स्पस्त जाबाय। लोगो नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन। बाय बाय।